Alhamdulillah. Oh my God! Wow! Gila, mama, kita saja. Kita mungkin ini kalau. अरे कहना क्या चाहते हो Cat. दादु गोनांसो हिनजावानो आखाइफ्रानो दादु जाजोब्बाय नै सोरबाफोर मुलि माबा गोरोंबा दादुनि मुलिनि नाम मिथियोबा खोन्थानानै हर नै बे बिथांना दादु जाजोब्बाय नै आखाइफ्रानो गासैबो अबस्था गैला समझ रहे हो ना म्यूजिक खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया 4 बार बोल रहे हैं पढ़ने निकले वाले छात्रों को राजनीति से दूर रहना चाहिए हैं? अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ IAS बनो और देश को जोंना दादु जावलाया नै गोजा जाना दङ आखाइयानो दादु जानानै दादु जानायाव लाइ मैगं जाबावनोसै नै Apa sampai? लाइ मैगङाबो दादुआ बारायथ' लाइ मैगं जाबा Paragon खिन्थालाय नोङो कैसा लगा मेरा मजाक देन्थायाबो जाजायोथ' बेबो मैगंसो नों जागोन नामा? जायो जोंना नै ओंखामा गेस जोबनानै सिथोबावसो संनांबाय